Hello friends, good morning. Asa खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली फंबाय बिनानावमोननि थाखाय गोदान आसाम पुलिसनि थाखाय लेटेस्ट भिडिअ सफैलायबाय। बेनो जाबाय एसआइ नि फिजिकल टेस्ट एडमिट रिलिज देन बेनिफ्राय साननैल'सै कनस्टेबल एबियुबि नोंथांमोननि काट अफ रिजाल्ट आरो एग्जाम डेट फैगासिनो दङ। गासैबो डिटेल्सखौ नायगोन। बिनि सिगां मोनसे रिक्वेस्ट जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव मोननो हागोन। खालि आसाम पुलिसल' नङा, नोंथांमोननि गोबां सिभिल जबनि सायाव डिटेल्स मोनबाय थाखायो प्लास सरकारि लोन स्किमनि सायावबो। दा फाइनाली एडमिट रिलिज खालामबाय नोंथांमोननि एसए लेभेलाव नायदिनै एप्लिकेशन नाम्बारखौ नोंनिखौ होनांगोन, बेनिफ्राय नोंनि नामखौ होनांगोन, बार्थडेखौ होनानै खेबसाखौ होनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो नोंनि एडमिटआव गासैबो डिटेल्सआ थागोन। दा बेखायनो नोंथांमोना नायदो जायफ्रा पास जादोंमोन। दा जोबोर खम काट अफ थांदों, बेखौ नायोबा जाय क्वालिफाइ जादों चान्स दङ। 17 मार्चनिफ्राय फिजिकल टेस्टआ जागायसिगोन। हिन्जावफोरना फार्स्ट जागोन, हौवाफोरना एसे उनाव दङ आरो। दा बे गासैबो डिटेल्सआ नोंनि एडमिटआव थागोन। दा जेब्ला SLPRB आव फैयो अब्ला बेबायदि मोनगोन पेजआनै। स' बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्ट दङ, कमान्ड' SIUB दङ, बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड काट अफ दङ, लिंक दङ। स' बाव नायबानो गासैबो डिटेल्स मोनगोन। दा काट अफ नायोबा बिनि काट अफआ एसे देग्लाय खम थांदों। थांनाय बारखौ कम्पेयार खालामबा काट अफआ देग्लाय माने खम थांदों आरो। स' बेखायनो फिजिकेल क्वालिफाइड जाबाथाय चान्सआ दंसै। दा जाबाय काट अफ होनोबा सिगांनिया 80+ गाहाम थाङोमोन, नाथाय एबार ओरैबायदि चान्स फैदों जे आनरिजार्भआवनो 67ल' हौवाफोरा, बेनिफ्राय नोंथांमोना हिन्जावफ्रा खमबावसो नै। माने हिन्जावफ्रा गैबावा बे पस्टआव, बाट गैया आनरिजार्भआव, नाथाय कामान्डआव दङ। देन बेनिफ्राय नोंथांमोननि बेनो जाबाय गुबुन गुबुन पस्टआव 60, 65 बिदिल' थांदों आरो जोबोर खम काट अफ थांदों। बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। थ' बेखौ दोनथ'बाय। दानिया फिजिकल टेस्टआ 1600 मिटार्स, बेनो जाबाय इउबि लेभेलाव हौवाफोरा, हिन्जावफ्रा 800 मिटार्सल'। नाथाय कामान्ड'आव सेम जायो कनस्टेबल कामान्ड'जों, जेरै 4.8 हौवाफोरा, बेनिफ्राय हिन्जावफ्रा 2.8 खारनांगौ किल'मिटार। देन नोंथांमोननि टाइमिंआ बेखौ नोंथांमोना नायदो नेक्स्ट लेभेलाव। स' दानिया कनस्टेबल। स' कनस्टेबलनि काट अफ साननैल'सै, अनलि 2 डेजल'सै नोंथांमोननि काट अफ फैथारसिगोन। बेनो जाबाय ABUB कनस्टेबल। साननै नेदो, बेनिफ्राय रोखा जासिगोन जे डिस्ट्रिक्ट वाइज थांगोन ना अल आसाम काट अफ लागोन। नोंथांमोना बेखौ एसेबाबो मिथिखागौ जे डिस्ट्रिक्ट वाइजआव थांबाय थादों काट अफ। स' साननैल'सै, बेनिफ्राय नोंथांमोननि 30 थांगोन ना 34 थांगोन गासैबो रोखा जासिगोन। साननैल' नेदो, बेनिफ्राय एग्जाम थाखाय रेडि जादो। आरो बे एग्जामाव नेगेटिभ मार्किं गैया, अके। आरो बे एग्जामाव नोंथांमोना बर'जोंनो आनजादखौ होनो हागोन, इंलिसजों, एसामिसजों, बेंगलिजों हागोन। जेराव नोंथांमोना 17 मार्चआव एडमिट कार्ड मोनगोन, 23 मार्चआव एग्जाम जागोन आरो गासैबो दाजाबनानै 50 मार्क्सनि हमना ला एग्जामाव, बेनिफ्राय फिजिकेलाव दङ 40 मोन एबा नोंथांमोना 80, 60, बेनिफ्राय भाइभाखौ दाजाबनानै लास्टआव काट अफ ओंखारगोन। देन बेनिफ्राय 10 मेआव साख्रि होनदोंमोन। दा 10 मेआव मोनगोन ना मोनला बुंनो हाथ'वा, 10 मे बुंदोंमोन चिफ सारा। अब्ला एडिआरखौ नायोबा स' पन्चायत इलेक्सना एप्रिलाव जागोनथ'। स' एप्रिलाव माने फुल्लि पन्चायत इलेक्सन दङ, बेखायनो एसे लेट जासिगोन होनना बुंदों। स्किल टेस्टखौहाय एप्रिलनि उनाव लागोन, अब्ला मेआव लानानै बिदिनो जुन जुलाइआवसो साख्रिखौ हैगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दा आसाम पुलिसआ माब्ला होमारो 10 मेआव होगोन ना होआ, नेक्स्ट लेभेलाव आपडेट मोनबा चेनेलाव मोनगोन।